आङो बिटिसिनि लाइमोनफोरखौ साबायखर बावनो लुगैग्रोदों गिबियावनो मानोना बिथांमोना बिराद सांग्रांथि आरो बिथांमोननि नोजोरा बिराद मोजां थांनाय बिटिसि बिसायख'थियाव लोब लोब बिटिसिनि इयुथफोरा परिबर्तननि नामाव आरो फिउचारा मोजां जानांगौनि सार्थआव बिथांमोनहा न'निफ्राय ओंखारबोनानै सोलायनायनि परिबर्तननि नामाव नांगोलनि सावगारियाव भट थुनानै देरहाहोदोंमोन आरो दा जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जानानै बिटिसिखौ सालायनाया दान मोनबा जाबाय 5 मास जाबाय दा बिपिएफ सरकारा सोलिगासिनो दङ दाखालिहायबो आं चिरां डिस्ट्रिक्टनि इयुथफोरजों सावरायनो मोनदों दिनैबो मुसलपुर ओनसोलनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि लाइमोनफोरा ज' जानानै बिथांमोनहा इउआर भट इउआर भइस एन्ड इउआर फिउचार बिथांमोनहा बुंदों थारमाने माइ भट माइ फिउचार आरो माइ भइस दा इयुथफोरा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों कानेक्सन जानो नागिरदों इयुथजों आरो गभर्नमेन्टजों जाहाथे गेप जाया कानेक्सन जानो हायो दा ओंखायनो जों इयुथ बिपिएफनि इयुथफोरा मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव थांनानै इयुथफोरजों सावरायहैदों आरो बिराद जोंनि इयुथफोरा मोजां नोजोर होगासिनो दङ आरो इयुथफोरा बिराद एनार्जेटिक जोंनो देखायदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा इयुथफोरखौ जाय इयुथफोरनि मोजांनि थाखाय थांनाय इउपिपिएल सरकारा सिएसबि भट दानो थाखाय 4 बोसोर नांदों आरो ओंखायनो 4 बोसोराव 5 बोसोर सरकाराव 4 बोसोर नांदों सिएसबि भट दानो थाखाय ओंखायनो साख्रियाव थिसननो हायासै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गभर्नमेन्ट दाखांनायनि 1 मासनि उनावनो सिएसबि भट दानानै प्राय 10,000 गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव पस्ट खालि जानानै दङ आरो थाबैनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि थिसननो थांगासिनो दं आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआवबो साख्रि थिसननो थांगासिनो दङ भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो थांगासिनो दङ आरो बे ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावदों आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा क'क्राझाराव CIT लुदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि लुदों आरो क'क्राझार इउनिभार्सिटि होननाय मोनसे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ आपग्रेड खालामनानै क'क्राझार इउनिभार्सिटि होननाय इतिमध्ये बिथाङा गायसनबावबाय आरो क'क्राझाराव प्राइभेट इउनिभार्सिटि लुनो बिथाङा थांगासिनो दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरियाव मेडिकेल कलेज खालामनो थांगासिनो दङ आरो गंफ्रोमबो जिल्लायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुनो थांगासिनो दङ आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै मेट्रिकआव टप 10 सायख'गोन पासलाकुरि बे टपारफोरनो होगोन हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'नानै पासलाकुरि होगोन आरो UPSC APSC एसपिरेन्ट केन्डिडेटफोरनो आरो मेडिकेल इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन मोननायफोरनो PhD आरो MPhil खालामग्रा फरायसाफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि सरकारनिफ्राय हरो आरो बेल' नङा फरायनायफोरनि थाखाय साख्रि मावग्राफोरनि थाखाय साख्रि ओंखारगोन आरो जायफोरबो बेखार जायफोरा बारा बुरजा फरायासै बा साख्रि मावनो गोसो गैया बिथांमोनखौ नोजोर होनानै थांनाय बिटिसि इलेक्सन समाव जेरै गेरेन्टि होनाय इयुथफोरनि थाखाय 100 कोटि आरो बे मास मोनबा गभर्नमेन्टआवनो 5,000 इयुथफोरनो 2 लाख करि थाखा होबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जों मिन्थिगौ बिटिसि ओनसोलाव गोबां लाख इयुथफोर दङ नाथाय जोङो फार्स्ट पेजनि थाखाय 5,000 इयुथफोरनो 2 लाख थाखा होनो हादों आरो MLA इलेक्सननि उनावनो मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनो 300 कोटि हरनो नागिरदों 300 कोटि मोनोब्लानो बिटिसिनि इयुथफोरा आरोबाव 15,000 इयुथफोरा 2 लाख मोननो थांगासिनो दङ दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा स्टुडेन्टफोरनि थाखायबो जाय साख्रि मावगोन बे इयुथफोरनि थाखायबो आरो जाय साख्रि मावा बे इयुथफोराबो गावनि आथिङाव गसंनांगौनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होगासिनो दङ ओंखायनो फै जोङो इयुथजों जों कानेक्टेड जानि नोंजों जोंजों कानेक्टेड जाखांनायनि उनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा इयुथफोरनि थाखाय गोबां आसनि बिथाङा लाबोदों ओंखायनो दिनै जों जेरावखि थाङा इयुथफोरा लोब बाहागो लाफैदों बिपिएफजों मदद होफैदों जोङो नोंजों आंजों मिलायनानै बिटिसिखौ गोख्रों बिटिसि खालामगोन आरो बिटिसिखौ मोनसे जौगानाय बिटिसि खालामगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो इयुथखौ अनो आरो साफ्रोमबो इयुथनो बिथाङा खामानि मावनो थाखाय सुबिदा होगासिनो बिरोधि दला बिरोधि हिसाबै बिथांमोना थानायानो नंला मानोना बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना 6,15,000ल' भट मोननानै 7 जनल' MCLA मोनदों जों रायजो राजानि अननायाव
7,90,000 भट मोननानै 28 जन MCLA मोनदों खाम्फा बरगेरा जों फैबाय बिरुदिनाव दा 6 जनल' MCLA दं जों 29 जन MCLA दङ दा ओंखायनो बिथांमोना BTC इलेक्शन उनाव ओरैबायदि लोरबां जाबाय MLA इलेक्शन उनाव आरो लोरबां जागोन गोबां बागा UPPनि लिडारफ्रा जोंनि दोलोआव हाबफैबाय नै दिनैबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा उदालगुरियाव थांदों हरिसिङानि मोनसे समनि MCLA सन्जय सरगियारि NDPनि मोनसे समनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा दिनै जोंनि दोलोआव हाबफैबाय आरो बेबादि गोबां दैदेनगिरिफोर दङ दा UPPनाव मोननैल' इस्यु दङ मोनसेखौ बिसोर ST नि इस्युखौ बुङो आरो मोनसेया 125 एमेन्डमेन्टखौ लानानै 125 एमेन्डमेन्टखौ लानानै आं गोबां क्लियार खोथा बुंबाय ओंखायनो आं दिनै बुंला दा बिथांमोना दिनै ST इस्युनि खोथाखौ लानानै मा होनो गोबां बिथांमोना खोथा बुंबाय थायो नाथाय UPPनि स्टेटआ मा UPPआ मा बुङो नङा होमबा बिथांमोननि इलेक्सन इस्ताहाराव मा लिरनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादा मा बुङो दा ओंखायनो सरकारा रावनिबो एगेन्स्ट जानो नाङा नङा होमबा दा दिनै आसाम स्टेटआ बर' हारिनिबो एगेन्स्ट नङा स्टेटआ दिनैसिमबो जेबो बुङाखै दा ओंखायनो ST इस्युआ जाय बिथांमोना दिनै ST इस्युखौ लागासिनो दङ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा बुङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारिया बिथाङा मा क्लियार खोथा बुंदों UPPआ बुंदों आदिबासि आरो राजबंशीनि कन्स्टिटिउसनेल मा होनो संबिधानिक मोननांगौ मोनथाया सुफुंनांगौ होननानै बिथांमोनहा बुंदों दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों बे ओनसोलाव गावबागाव हारि माहारिफ्रा जेंना दङ आरो गावबागाव हारि माहारिया जेंनानि थाखाय बिथांमोना आवाज थिखोनो थाखाय मोनथाय दङ दा दिनै आदिबासिया ST इस्यु दङ भारत सरकारजों बिथांमोना बिनो लाथों दिनै राजबंशीया ST इस्यु दं बिथांमोना बिनो लाथों जोंहा बर'आबो कार्बि आंलंनि बर'फ्रा डिमा हासावनि बर'फ्रा ST दिनैसिमबो नङा दा ओंखायनो कार्बि आंलंनि बर' आरो डिमा हासावनि बर'फोरखौबो जों टटेलि सापर्ट होयो जे जोंनि कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फ्राबो आरो डिमा हासावआव रायजो जानाय बर'फोराबो ST जानो नांगौ दिनै बे ST जानो नांगौ होननायखौ जोंबो सापर्ट होदों कार्बि आंलंनिखौ आरो डिमा हासावनि बर'फोरखौ ओंखायनो बेबादि इस्युआव सबाबो हारि माहारिफ्रा इस्यु दङ बे इस्युखौ लानानै नंबां जांबां समाजनि जानला मोनला खोथाल' बुंनाया UPPनाव एजेन्डा दं दा ओंखायनो UPPनाव जेबो एजेन्डा गैया आरो बिथांमोना बिराद लोरबां जाबाय ओंखायनो बिथांमोना जेबो खामानि मावनो बिथांमोनाव इस्यु गैया नाथाय जोङो BTCनि रायजो राजा बिथांमोना जोंनो 5 बोसोर गल्डेन चान्स होदों बे गल्डेन चान्सआव जोङो भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामगोन हा पाट्टा गैयैफोरनो हा पाट्टा होगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन दुखियाफोरनो IBS होगोन युथफोरनो साख्रि होगोन बेकार युथफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होगोन फरायनाय फरायसाफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होगोन बे ओनसोलाव लामा दालां नांगौ बेखौ जों मावनानै रायजो राजाया जे जोंनो सम होदों बे समखौ जों मोजाङै बारलांगोन।